সমাজপতি কলে রায়কে সমাজপতি কলে রায়কে थांनानै बागै जे अमहाय श्री सिटिनि हयते चें फैमानि अमनो नारगनानि बागै जे उद्योग जों अमनो तेबो पपुलाराइज माखायनाय जों सिलायनानै नांनाय 156 तम जे राय बालै फैमानि अमत किसिसा क गया चिकनते क गया आसो कदंमा बिसिरंवै चिनि राजा महाराजानि आमलनि हयते ओ रीति नीति पालायजाक फैमानि गोबांमा केबें मोंनो बिसितिफोरनो पालायै गोरोंरय फैमानि बागै आं चिनि ओ कलय समाजनि तांनाय अक्रा चाक्रा रनो हामबाय मायाफारो तानिके जों चिनि कल्चर चिनि ट्रेडिशन चिनि सिनेमों नारगनानि बागै चिनि ओ हास्तेवो बिलायखे कठिन परिस्थिति वो मुकाबिला खाई न आसुक जरातिनि शौक फैलायखा सिनि अधिकार दिने दिन जों कमावै फैमानि आनि सिगां सानाय साय थांखा एक समय जों आगरतला वो ककब्रक सानानि मालासिउ रिगनाय कानानि मालासिउ अमहाय जोगबो पारङै फैखा फैयाबा जों सिनि सुचाइटिनि जे वानसौनि गोरों तंनाय रग दफानि रीति नीति न कुसुगो कारनाय हनै वानसौयै सामों खाय फैनाय रगनि साकथार मंबाय जातियाव मंबाय दिनै जों अ जागाव सक फैखा फैनाय चालबो जों अमनो गोरोंरय थांलायनायनि नांनाय दिनै जों 156 तम चिनि अ हाव चिनि अधिकार चिनि मानथाय गोरै थांखांखे जों 156 नि परे ते बोसोरबार खायमानाय चिनि बाङै प्रश्न चिन्ह फायै दङ हानि बाङै चिनि कायसेनो लामा जों चिनि अधिकार किफेलै मानानि नांनाय जों चिनि अधिकार तंखिचि चिनि हदानि रीति नीति तंमों सामों पालायमों मोसामों रोसामों अमहायरावनो जों गोथां तंरै मानाय चिनि सोसाइटी सी चिनि अधिकार माया हेंखे चिनि दफासी चिनि अधिकार गोरै इंवै थांखा हेंखे जों अमहाय पालायनायनिबो सेब माया आंनाय दिनै जों हाने बांनो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों एडिसिवो फाइमानि यागोल जो तो कम्युनिटी न जों अधिकार रनानि बागै प्रसेस खायखा दिनै जों जो तो चिनि राय अक्रा काचिकक अमहायरावनो जों अनारेरियाम रनानि चेंखा इलेक्शन नि सिगाङाव जों प्रमिस खायमानि गोरै फैयाबा चिनि बुबाग्रा वानसखा जत कम्युनिटी नि लीडर्स रक जे दफानि बागै सेक्रिफाइस खायमानि जानजा कम्युनिटी नि बागै सेक्रिफाइस खायै दफानो चामनानि बागै दफानि रीति नीति संस्कृति न कुसुगो कारनानि बागै बरक आसुक कष्ट के सामों खाय दङ फैयाबा सोसाइटी ओ बरनि नांमानि बर माया ngै दंमानि जों बैनि कम्युनिटी बा हेंगे चिनि हदा अक्रा निनि समाजनि राय कांचिकक कुनो बेलु सिगरै थाङो निनि एमएलए मन्त्री रक्सिमिसि किचा बरम रजागु